खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैनिसिमबो बरायनायखौ बावहरबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। आसामाव पुलिस बिफाना गोख्रों ड्राग्सनि हेंथा नायबिजिरसेयावबो खायसे सुबुंफोरा बेबादि आयेन बेरेखा खामानि मावनायखौ जों नुनो मोनबोबाय थादों। बेबादिनो माजबादाव पुलिस बिफाना ड्राग्सनि हेंथायै गोख्रों सिग्रोमनानै गोबां बिबांनि गान्जाफोरखौ बोखांनो हादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबादाव पुलिसआ आयेन बेरेखा सिग्रोमदोंमोन। बे सिग्रोमनायनि गेजेरजोंनो बेफोर गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे सासे फालांगिरिखौबो हमनो हायो। सुलुंनिफ्राय मिथिबावनो हानाय बादिब्ला हमनो मोननाय गान्जाखौ अरुणाचल प्रदेशनिफ्राय गंसे साखा खब्रै गारिजों AS1288739 बे नम्बरनि गंसे गारियाव लाबोबाय थानाय समावनो गासै 60 केजि गान्जाजों लोगोसे सासे फालांगिरिखौ हमनो हायो। हमजानाय फालांगिरिखौबो रौतानि आमिनपारा गामिनि बादशाह आली होननानै सिनायथि होदों पुलिस बिफाना। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन। बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजोंनो बिटिआरनि सिमाखौ बारायनाय, मिरुनिफ्राय जर'खा रांखान्थि मुलुगसोलोंसालि बायदि फसंथान लुफुंनायनि रादाय होदोंमोन। बेनि मादाव गुबुन मोनसे रादायानो जादोंमोन रेलवे मेन्युफेक्चारिं इन्डास्ट्रि गायसननाय। बे रादाय बादियै बिटिआरआव 250 एकड़ हायाव थाबैनो मोनसे रेलवे दिहुनग्रा दारिमिन गायसनगोन होननानै खोथा होदों मिरुनि मन्थ्रि अश्विनी वैष्णवआ। बेजों लोगोसे क'क्राझारनिफ्राय गेलेफु भुटानसिम मोनसे रेलवे लाइनखौबो थाबैनो मावफुंनाय जागोन होननानै फोरमायथिबावदों। जानानै थांनाय आसामनि एडभान्टेज आसाम 2.0 आव बाहागो लानानै बिथाङा बे खोथाखौ बुंथियो। सनितपुर भिसिडिसिआव थानाय गोबां गामिफोराव गोदानै लुफुंजानाय रायजोआरि खिखरसालि बेखेवदों। उदालगुरि जिल्लानि 10 नं भैरबकुन्द बियाबनि सिङाव थानाय सनितपुर भिसिडिसिनि गोबां गामिफोराव 11 लाख रांनि रायजोआरि खिखरसालिखौ बेखेवदों। उदालगुरि जिल्ला कमिटि इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि बिलिति औवारी बिथाङा बे खिखरसालिखौ बेखेवनानै होदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 2 नं आमजुलि गामिनि अरुणी बसुमतारीनि फिसाजो जयश्री बसुमतारीया नेपालनि प'खरा रांगासाला स्टेडियामाव 21, 22, 23, 24 आरो 25 फेब्रुवारियाव खुंफुंनाय इन्ड'-नेपाल इन्टारनेशनेल स्कुल स्पर्ट सिरिज 2025 आव वर्ल्ड इन्टारनेशनेल चेम्पियनशिप 2025 बादायलायनायाव बाहागो लानानै सनानि मेडेलखौ देरहानो हादों। हामासखौ गाग्लोबखांनायनि उनाव सिरियानि राजथावनिखौ गिख्रंथावै गाग्लोबदों इजराइलआ। बे गिख्रंथाव गाग्लोबनायाव 2 सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे गोबां सुबुङा जोखोम जादों। मोनानि समाव इजराइलनि दावहा नांग्रा फ्लाइटफोरा सिरियायाव मोनानि समाव गिख्रंथाव गाग्लोबनानै फोजोबस्रांदों आरो इजराइलआ सिरियानि रौनिया थाग्रा जायगाखौबो नोजोर होगासिनो दङ होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावदों। 45 सानसिमहालागै सोलिनाय महाकुम्भ मेलाया मैया जोबनानै थांबाय। प्रयागराजनि त्रिवेणी संगमआव मैया जोबथा गोथार सान दुगैनाय जादों। मैया महाशिवरात्रियाव महाकुम्भनि जोबथा दुगैनाया जायो आरो बेनि थाखायनो थांनाय मंगलबार हरनिफ्रायनो लाख लाख सुबुङा थुबुर जायो। मैया फुंनि 4 रिंगासिम 45,64,000 सुबुङा हलिटिप लायो। फुंनि 6 रिंगासिम गासै 41,10,00,000 सुबुङा दुगैयो। रिपर्टनि बादिब्ला महाकुम्भ मेलाया जागायनायनिफ्राय 65 कौटि बांसिन सुबुङा गंगा, जमुना आरो सरस्वती दैमानि त्रिवेणी संगमआव थब्लबाय बा हलिटिप लाबाय। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।